Ini 25-taसो 50 खनसेनो रौना होदो रौना दरसायाव थोरसिसे नैखौ होलायबाय नै दाना आ जाओ मेरे दोस्त आ जाओ बारग'नो राहा गैखाया आरोना बाहेरायाव बार'नानै थाफैबाबो थैखायो नै स्राब लगायनांगौ स्राब दैयाव नै हरि मोनलायबाय नै हरि मोनलायबाय नै हमहरथ' नै हमहरथ' सिगलासो बाव मासे थाबावगोन नामा मोनहांबाय एसे खुसेंग्रा लुलायबाय नै जोंहा मोनजेनबायानो जाहारबारियाव बारनलायबाय ह बारनलायबाय मोनलायबाय ओइ मानै नै बिना मानै मासे फैबावगासिनो हनै माथाम गाहाम थायोलै अबावबा बेनालाय माथो दाबो ओंखारबोआ मोखाङाव दंगासिनो नै फैहां नै लावनासो दं लावनानै थायोलै बिदिनो बार'नानै दंफैयो लावनानै खयथासार इन्टारेस्टलै गासिमोन बेनिखौ जाहारबारिल'खा खुसेंग्राबारि थाग्राया सिंनिखौ मोनजोब्बाय खयथासार मोनलायबाय ख्रिख्रियाव थांसै मानै खावनै आ जाओ मेरे दोस्त कम मासे ओंखारबोदों मासे साला थांसै फैदो बेनालाय बेना फैहां जाना दं मानै बेना मासे एसे थांसैना दं मासे सासे साला सिङाव फैहां जाना दं दाबो फैयाखै रौना होदो रौना दरसायाव एभेलेबेल खुसेंग्राबारियाव थांसैलाय बाब खासि गुफुरजों मासे समायदोंलै जायगायालाय हिमालय हाजो गोथांनो दै स्राय बोहैनायजों बेसेदि समायना जोंनि बे गामि औवाबारि खान्थालबारि आधा केजि जाजेनसिगोनलै दाफुं दे सानस्रि दासो खुसेंग्राबारियाव मोनफैदों ओरै नायबा ओरै गुदुं ओरै नायबा ओरै गुदुं लागाव हनै लावफैबायानो हनै फोर्दाल' थाफैखायोलै माबायदि बाब्रा फैयो जै गुदुंनिफ्राय ओंखारबाय बाहेरायाव गैखालाबो बाब्राबबायबो अयथासार माथो बेवसो खुसेंग्राया दैयाव स्राब लगायनांगौ उफाय गैया बियो बार'नाबा बथलसे जाथारसै नै बार'ननानै खुसेंग्रा लुनायनि मजायानो बेलेगखा
ओरै थाबायलाय ओरै थाबायलाय बथलसे बरथिब जाखाबाय सिंग्राया लखबनि हाब गलायला माथो हालदिंगासे बरथिबद्रायखाय हासिनांलायबायसो अनला खारि अनलाजों बरिया गोथाव मिलौलायसिगोन गांथां होजाजोबोलै खस्थ' खालामनाया सिमायनि जाजाजोबो थांफाबा मोना गांथां होजोबबावगोनसो बरिया माथो आइला जायला जिउ जिउ फुनबाय ने सानदो फुवार थास'थासे दंसै खोमालै सानलाय सानदो थास'थासे थानो हागौ सस्ता होग्रोदो थांलायथो जा खाथियाव सरखारा हरजाखागोन माथो नों सिंथार नुग्राया नैबेनिखा देन्जारखा जोंना माबा 6 7 8 9 9 10 इखाने 25 तासो 50 ताका गेजेराव 50 ताका खनसेनो हारसिंसो होख्लायगोन दा नों हारसिं दाहाय दहाय लाबाथाय होमबालाय मानसि सानबावनो माबानो बोलाय ना नोंसा माबानांगोन ना नोंसो खालामगोन सायदोल' साननाय खानसे रायसन दं बेसे जाखो टटेल 26 बैयाव 35 ता मोनथामबा 35 70 90 95 110 110 जाला बैयाव 25 ना बेयाव 25 नालाय बेयाव 95 115 ना 30 15 16 17 18 19 119 ओइ साबो 119 ता थाबो होख्लाय अयथासार खुसेंग्रा खारनायखौ नुवाखै जगल हरलै जगल साबसिन गोथां एवखि जाखाबाय माथो जौ फिसाजों थौबोसो आरो सायनांगौआनो फैदो साइदआव मासेबो मोनजानाय नङालै नोङो दाबो मा खालामनांगौ दाबोखौलाय आम्ही थुसथुसोलै लागाव खाम सेंग्रा सारायसे बरिया टेस्टी यामी बेदा फैदो बरिया नै बेबो दंबावोसो नै खायद'आ बाथोन थोरसिसे नै बेखौ होलायबाय नै दाथा यामी थाइलेण्डआव बिदिखौ फानबावोसो आलफ्राय दाया होयो बिदिखौ जाखाया मासे गब गबनो जों लकेल हमनानै जायो ओमफ्राय बायनानै जाहैलायबावसो